हेलो फ्रेंड्स, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै जों सावरायनो आखायाव लादों कमार्शियल पाइलटनि सोमोन्दै। दा कमार्शियल पाइलट जों बोरै जानो हायो, हाउ टु बिकाम कमार्शियल पाइलट इन इन्डिया। जायफोर फरायसाफोरा हायार सेकेन्डारि एबा ग्रेजुएसन जानाय उनाव कमार्शियल पाइलट जानो गोसो दं, नाथाय बेनि सोमोन्दै मोजाङै गियान गैया, बिथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप फोरमायनानै होनाय जादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा दङ जोंहा हाउ टु बिकाम कमार्शियल पाइलट इन इन्डिया। कमार्शियल पाइलटनि थाखाय जों मोनसे लाइसेन्सनि गोनांथि जायो। बे जाबाय CPL एबा कमार्शियल पाइलट लाइसेन्स। बे लाइसेन्सखौ मोनोब्लासो जों अफिसियेलि कमार्शियल पाइलट जानो हायो। दा बेखौ मोननो थाखाय एबा जों बेसिम सौहैनो थाखाय मा खालामनांगौ बेफोरनि सोमोन्दै गासिबो मोजाङै मिथिनो हागोन। दा जोंहा गिबियाव दङ एलिजिबिलिटि। दा एलिजिबिलिटिखौ जों सिगाङाव सावरायग्रोनोसै। दा एलिजिबिलिटिया जोंहा गिबियाव दङ 10+2 विथ फिजिक्स एन्ड मेथामेटिक्स, एबा जोङो फिजिक्स आरो मेथामेटिक्स साबजेक्टखौ लानानै 10+2 एबा हायार सेकेन्डारि जाथारनो नांगोन। आरो दा जोंनिया मिनिमाम पार्सेन्टेजआ बेसेबां नांगौ? 50%। मिनिमाम पार्सेन्टेजआ 50% जाथारनांगोन। बेनिफ्राय मिनिमाम एज लिमिट, मिनिमाम एजआ जोङो 16 इयार्स जानो नांगोन। मानोना कमार्शियल पाइलटआव मोनथाम स्टेप प्रसेस दं, बेखौबो जों सावरायलांगोन मा स्टेप दं। दा जों कर्सनि दं, कर्स डिउरेसन एबा बिनि कर्सनि माबाया बोसोरा बेसे गोबाव होननानै बुङोब्ला जोङो 3 निफ्राय 4 बोसोरसिम बिनि कर्सआ। बिनिफ्राय कर्सनि फिस गासै 3 बोसोरनिफ्राय 4 बोसोरसिम लानानै बा 3-4 बोसोरसिम लानानै जों बिनि कर्सनि माबाया फिसा जोङो 10 निफ्राय 25 लाख बा बिनि बाराबो थांनो हागौ, 30-40 लाखबो थांनो हागौ, गासैखौबो लानानै। जाहैबाय जोंहा 45,000 निफ्राय 1.5 लाखसो पार मान्थ जागोन। बिनिफ्राय लासै लासै जेब्ला एक्सपिरियेन्सआ बारायो बा बारा जायो, एबा नों बेसे गोबाव समसिम फ्लाइट बिरहोनो हागोन, एसेबांनो नोंनि सेलारिया बांलांबाय थागोन। बिब्दिनो थाङै थाङै 3 निफ्राय 4 लाख पार मान्थ मोननो हागोन। दा सावरायगोन वर्क प्रफाइल, बा जोङो मा पाइलट जानो हायो। गिबियाव दङ क'-पाइलट, एबा माने पाइलटआ फ्लाइटआव सानै थायो। बै सासेया क'-पाइलट आरो सासेया नैबे चिफ पाइलट, बेबायदि। दा जोङो गिबियाव जानो हायो जोङो क'-पाइलट, आरो बेनि उनाव 2 नाम्बाराव दङ जोंहा चिफ पाइलट, बेनिफ्राय केप्टेन, बेनिफ्राय कम्पिउटार पाइलट, बेनिफ्राय फार्स्ट अफिसार, बेनिफ्राय एयारलाइन पाइलट, बेनिफ्राय कमार्शियल पाइलट। बेबायदि जोङो जानो हायो आरो गुबुन गुबुन। मा पाइलट जानो बे नोंनि गोसो आरो। दा जोङो माबाखौथ' जोङो जेनेबा कमार्शियल पाइलटआसो जोंना मेन थांखि नालाय, दा जों बेनि सोमोन्दै सावरायगासिनो दं, बेखौबोथ' जों जानो हाखागोनानो, बेबायदि आरो। बेनिफ्राय जोङो वर्क एरियास, एबा जोङो बबेयाव जोङो खामानि मावनो हागोन बा जोङो सालायनो हागोन। दा जोङो नैबेयाव सालायनो हायो। 1 नाम्बाराव दङ जोंहा नेसनेल एयारलाइन्सआव जों सालायनो हायो, बेनिफ्राय इन्टारनेसनेल एयारलाइन्सआव सालायनो हायो, बेनिफ्राय मिलिटारि सार्भिसेस, बेनिफ्राय पेरामिलिटारि सार्भिसेस, बेनिफ्राय प्राइभेट इउजेस, बेनिफ्राय ट्रेनिं एन्ड इन्सट्राक्टिं। माने इन्टारनेसनेलबो जानो हायो जों, आरो नेसनेल बेबायदिबो जों बेयाव सालायनो हायो। बेनिफ्राय मिलिटारि एबा पुलिस मिलिटारिफोरनि माबायाव जों सालायनो हायो। पेरामिलिटारि, बेबो मिलिटारियानो मोनसे, बेयावबो सालायनो हायो। बेनिफ्राय प्राइभेट इउजेस, जेरै माने माबाफोरा जोङो प्राइभेटैबो थायो नालाय बे बुस्थुआ, बेबायदिखौबो जों सालायनो हायो। आरो ट्रेनिङा जाहैबाय जोंहा ट्रेनिं होनायफ्राव जोङो पाइलट मा होनोमोनलाय फोरोंग्राबो जानो हायो, बेबायदि आरो। बेनिफ्राय दङ रेगुलेटरि बडि, DGCA, बेनो जाहैबाय गासिबो कर्सखौ बेनो कन्ट्रल खालामो आरो, जेरै सिलेबास, इनस्टिटिउट गासिबो बेनो कन्ट्रल खालामो। दा जोङो भेरियास स्टेजेस, माने जों मोनफा स्टेज बारलांनो गोनां जायो नालाय। दा बेखायनो दङ जोंहा गिबियाव SPL एबा स्टुडेन्ट पाइलट लाइसेन्स। गिबियाव जोङो बेखौ मोनग्रोगोन, सालायजेनोब्ला जोङो बे माबाखौ SPL खौ मोनग्रोगोन। दा बे SPL एबा स्टुडेन्ट पाइलट लाइसेन्सखौ पास जाब्लासो, एबा जोङो बेखौ हाखांब्लासो, बेखौ बारग'नो हायोब्लासो जोङो गुबुन मोनसे मोनबावगोन। बे जाहैबाय PPL एबा प्राइभेट पाइलट लाइसेन्स, जों बेखौ मोनगोन। आरो जोङो बे स्टेजखौ बारलांनो हाबासो CPL एबा कमार्शियल पाइलट लाइसेन्सखौ जोङो मोननो हागोन आरो बे CPL माबाखौ मोनबासो, लाइसेन्सखौ मोनोब्लासो जोङो कमार्शियल पाइलट जानो हागोन। दा दङ जोंहा टप इनस्टिटिउटफोर एबा
जों बबेहाय थांनानै सोलोंहैनो हायो। दा गिबियाव दङ जोंहा दा बम्बे फ्लाइं क्लाब मुम्बाइ, इन्डियान एभिएशन एकाडेमि मुम्बाइ, एडभेन्सार फ्लाइट एडुकेशन मुम्बाइ, मध्य प्रदेश फ्लाइं क्लाब, इन्दौर एरो इन्जिनियारिं विद्यापीठ प्राइवेट लिमिटेड निउ दिल्ली, हाई फ्लायार्स एभिएशन सार्भिस दिल्ली। बिब्दिनो गोबां दङ। बेखौ जोंहा माबाफोरावबो जोङो मोजाङै सार्च खालामब्ला मोनगोन। नेटफोरावबो मोजाङै सार्च खालामना नायबानो जाबाय। बेफोरनि सोमोन्दै कन्टेक्ट नाम्बार गासिबो मोनजोबगोन जोंहा। दा भिडिअ'आ बेखिनियानोसै। भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ फर वाचिं।